बड' पिपोल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों मैगं थाइगंनि सोमोन्दै। लाव, जोगोनार, लेस्रा, फुलियाव दै होनाय। नोंथांमोना फारि फारि नायलां। मख'नो गोनांदि दिनैनि समाव मैगं थाइगंनि दामफोरा गोबांनिफ्राय गोबां जालांबाय। दा बेनिखायनो जों गावनो गाव मैगं थाइगंखौ गायनानै बा गायनो जों सोलोंनांसिगौ। आं बेखौनो फोरमायनो सानदों नैबे बुब्लियाव। मानो होननानै बुङोब्ला दिनै मैगं थाइगं गायनायफ्रा खमायलांनायनि जाहोनावनो दिनै हाथाय बाजाराव जों मैगं थाइगंखौ गोबां दाम होनानै बायनानै जानो गोनां जायो।